क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय स्टुडेन्टफोरनि प्ले स्टेशन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव क'क्राझार जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 10 मोननो हाबाय जिल्लानि टप 10 आरो बे दा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनैहाय साफायाव 20,000 केश एवार्ड होनाय जादों आरो लोगोसे साइटेशन लेटार बिथांमोननो होदों कलेजनि स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टार लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव लेंना लाबोनानै बरायनाय जादों। हाग्रामा महिलारि सारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै गोबां सिमां नुदों सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा माने आवगायलांनानै सानसे समाव जाहाथे डक्टर जानानै फैनो हायो बिथांमोना जाहाथे इन्जिनियार IIT IAS IPS गोबां माने गिदिर थाखोनि माने डिग्री लानानै बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय साफा मानसि मोजां सिटिजेन गुड सिटिजेन हिसाबै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ माने एनकारेज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै BJPनि हेफाजाबाव जोङो सासे स्टुडेन्टआव 20,000 थाखा होनानै बरायनाय जादों आरो खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव बेखौ बरायनो थाखाय डिसिसन लादों तारिखआ दाबो फाइनाल जायाखै। गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारा माने टप 10 मोननाय BTCनिफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिसन जाबाय आरो जायफोर ML साबजेक्टआव बयनिख्रुइ हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोर बर' ML जानो हागौ एसामिस ML जानो हागौ हिन्दी जानो हागौ बा बेंगलि ML जानो हागौ बिथांमोननो साफायाव 3 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन आरो बियो माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे माने सिमांमोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे माने गोजौ थाखोनि डिग्री लानानै फरायनायाव जाहाथे हेफाजाब जायो हाग्रामा सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बेबायदि एजेन्डा लागासिनो दङ आरोखि।